खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 19 नभेम्बर बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोसो थोनायनि बान्दोआव गोग्लैगोन, गोसोआ उरां फारां जागोन। बृष राशि। आसा खालामनाय थांखिफोरा फैमाल थांगोन, गोसोआ लोरबां जागोन। मिथुन राशि। गोसोआव हरखाब गिखांनाय सोमजिखांगोन, जानो लोंनो गोजोन मोननाय नङा। कर्कट राशि। नोंथाङा मोजां खाबुफोरखौ खोमाना लानांगोन, गाज्रि सान जागोन। सिंह राशि। गोजौ फारसे दावगालांनो नखरनि थुलुंगानाय मोनगोन, जाफुंसारनो हागोन। कन्या राशि। जेबो दाय गैयालासे फानदाय जानो हागौ, सुथुरनि गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। तुला राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव अनलायनाय बांगोन, खुसिनि सान जागोन। वृश्चिक राशि। गावनि अहंखारावनो सोमोन्दो नागारलायनाय जानो हागौ, दुखुनि सान जागोन। धनु राशि। बायदि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन, समाजनि हाबा मावनायाव मुखुब जाना थागोन। मकर राशि। गोब्राब नाजाथाबनायनि गेजेरजों गिदिर बान्था मोननो हागौ, मोजां सान। कुम्भ राशि। नोंथांनि मोजां हाबा मावनाया गुबुनजों बांसावजागोन, गोसोखौ सान्थि मोननाय नङा। मीन राशि। गोसोआव गाज्रि साननाय हनाय सोमजिनो हागौ, गाज्रि हाबायाव आगान होफ्लांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।